जोंनि क'क्राझार गभर्नमेंट कलेजा मैयानिफ्राय इउनिभार्सिटिनि जे नटिफिकेसन ओंखारबाय इउनिभार्सिटि जानायनि गेजेट नटिफिकेसन ओंखारबाय बेनि थाखाय आं बयनिसिमबो खुसि फोरमायबाय खुसि जाबाय आरो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय हरबाय लोगोसे बे सेगावनो बेनि थाखाय आं जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ गिबियावनो साबायखर बावनो लुबैयो बिथांनि नाजानायावनो बे बिथांनि हेफाजाबनि गैयामोनब्ला दिनै बेसिम जों मोखां नुनाय नङामोन आं जेब्ला प्रिन्सिपाल आइसि जानानै दंमोन कलेजाव होमबानो बे जिनिसा स्टार्ट जादों बिनि थाखायनो जों चिफ मिनिस्टारजों लोगो हमदों चिफ मिनिस्टारजों मेलाबार जों मिटिङाव जिरायदों बेनि उनाव जोंनि कलेजल' नङा 6टा कलेजमोन जों ज' एखेलगे इउनिभार्सिटि जागोन होननानै डिक्लेयार खालामनाया माखासे कलेजफ्रा बेनि मादाव जोंनि सिगांनो जालांबाय आरो जोंनि कलेजाबो बे समावनो जाफानो गोनांमोन नाथाय बे आंनि टार्मनि लास्ट दिगे जोंना एसे थालांनाय जाबाय आरो जोंनि एसे गोनो गोथो दंमोन जोंनि कलेजावबो स्टाफनि मादाव खायसेया एसे अपस खालामनाय बायदिबो दंमोन माने जागोन जाया माने लागोन लाया बेखौ लानानै दान्थे बिदान्थेबो जादों नाथाय गासिबो बादा बिगिनि आंबो मेरला हेंथा मोनदोंमोन नाथाय बेफोरखौ गासिबो जों फारसेथिं दोननानै इउनिभार्सिटिखौ बानायथारनांगौ होननानै जों खारबाय थादोंमोन बे खारनायाव आंजों मेरला आंनि कलिगफ्रा हेफाजाब होदोंमोन माखासे कलिगफ्रा आरो बे इउनिभार्सिटिखौ जागोन होननानैनो आगोलनिफ्रायनो जोङो जखन जों डिमान्ड खालामजेनदोंमोन CM सारनाव थांनानै रिकुवेस्ट खालामहैजेनदोंमोन बेनिफ्रायनो जोङो हा नागिरनायखौबो माबायाखैमोन आरोखि नागाराखैमोन जों लोगो हानि थाखायबो बे जखन बे चिफ मिनिस्टारा जोंखौ होनो जे नोंसिनाथ' कलेजा हायानो गैया हाया खम नोंसोर माबोरै इउनिभार्सिटि मोननो बिसोर हा नांगोन होननानै बेनि लोगो जोङो फैनानै हा नागिरफैदों हा नागिरनायावबो इन्टारेस्टिं जोंखौ बाहायबो सासे मानसिया इन्टारेस्टिंलि हेल्प खालामनाय जादों आरो दिनै जों बिनि नामखौबो लानांगोन बेयो जाहैदों बयबो मिथिखायो पृथ्वीराज नारायण देबनेस बे मानसियासो जोंनो बे हाखौ संधानखौ होदों आरो हरिनागुरिनि हाखौ होनानै बेनो फार्स्टआव मण्डलजों थांनानै बै समाव दिपेन बर्मन दंमोन माबायाव सार्कोल अफिसारा बेखौ थांनानै जों स्टाफनिफ्राय बेबो लानानै थांदों नायदों हाखौ बेनिफ्रायनो जों बै समावनो हानि थाखाय होमबा आगोल गभर्नमेन्टआ आलादा गभर्नमेन्ट दंमोन मोनसे BPFनि सरकार दंमोन बे समावनो जों हरदोंमोन बेनिफ्राय फैयै फैनानै दानि बे गोदान गभर्नमेन्टआव प्रमद बर'नि गभर्नमेन्टआव बिसोरो फैनानै जोंनो 42 बिघा हा जोंनो एलट खालामदों आरो हरिनागुरियाव इउनिभार्सिटि नामै आरो होबावगोन स्लट बाय स्लट बे फार्स्ट स्लट हिसाबै बेखौ होग्रोदों बेनि उनाव आरो होबावगोन आरो दाथ' गेजेट जिहेतु नटिफिकेसन जाबाय निस्सय हाखौ बिथांमोना आरो एसे थाबैनो होबावगोन बांसिन हाखौ होबावगोन होननो आसा थियो आरो जिहेतु आं बे हल प्रसेसआव नांथाबनानै दंमोन बे समाव जागायजेनदोंमोन आरो दिनैहाय बे जाफुंफैमारबाय बेहाय आं बिराद खुसि आरो आंनि रलखौ जेसेबांखिनि हायो बेखौ खालामनायाव आं I have given my best to the cause so I'm very happy and once again I would like to thank the Chief Minister and the colleagues who have helped me who had been with me throughout the process throughout the journey बिथांमोनखौबो आं दिनैहाय साबायखर बावनो सानदों आं बिसेसखै नाम लानो साननांगोन जोंना हाखौ बे हाखौ नायहैनायाव जोंना जोंनिनो कलिग दंमोन IQACनि कर्डिनेटर दंमोन बे समाव भास्कर नार्जारी जोंनि इंलिश डिपार्टमेन्टनि दीपक कुमार बसुमतारी बिसोरो हानि थाखाय हानि बे हाखौ रायलायनाय बे हाया सोरनिबा अकुपाइड हासोमोन बेफोरखौ जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बिसोरनि आग दङ ओरैहाय जोंहा चिन्मय भट्टाचार्य दं आरो अफिसियेल खामानि माखासे खामानि मावनायाव जोंना बनज भट्टाचार्यआबो बिराद हेल्प खालामदों जोंनि स्टुडेन्ट इउनियन बे समाव जाय दंमोन बिसोरो जथेस्थ हेल्प खालामदों गथ'फ्रा बयबो माने खुसि आरो इउनिभार्सिटि जागोन इउनिभार्सिटि जानांगौ हायाबो जानांगौ बेनि थाखाय बयखौबो आं बे
साबायखर बावहरबावबाय आरो लोगोसे दा आं बिसास खालामो जे दानि जाय एडमिनिस्ट्रेसनाव जायफोर दङ बिसोरो आरो এই जिनिसखौ आरो फार्दार लांबावगोन साबसिन खालामलांबावगोन होननानै आसा खालामो आरो गासिबो हार्डशिपखौ एज अ फ्रेटारनिटि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज फ्रेटारनिटि जिखुनु माने हार्डशिप फैया मानो जों बे इउनिभार्सिटिखौ माने साक्सेसफुल खालामगोन होननानै आं बिसास खालामो एन्ड जोंनि क'अपारेसन सबसमाय थागोन बेखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय आरो जाहाथे गुन गोनां मोनसे सोलोंथाइ जोंनि गथ'फ्रा मोनो गावनि जायगायावनो मोनो बेनि थाखाय जों माबागोन आरो इन फिउचार जाहाथे गोदान गोदान कर्सफोर जायखौ दा इन्डास्ट्रियाव नांगौ इन्डास्ट्रि रिलेटेड माखासे कर्सेस जोंहा दङ बेफोरखौबो जाहाथे जोङो इउनिभार्सिटियाव लाबोनो हायो बेनि थाखायबो जों नायनांगोन आरो बेफोरबायदिखौ खालामलांनो हागोन होननानै आं बिसास खालामो हायाथ' बुंनानै दोनबाय इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जों 6टा कलेजफोरनाव अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ 10 crore जोंनो एलट खालामना दंखायो बे हयथ' थाब फैसिगोन दा बेजों जोंखौ खालामजेननो थिनदोंमोन आरोखि फार्स्ट इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै नाथाय बे 10 crore जोंनो बे केम्पासाव जोंनो हयथ' थोजोबनाय नङा ओंखायनो होबावगोन गभर्नमेन्टआ दा जिहेतु गेजेट नटिफिकेसन जाबाय आं सानो गभर्नमेन्टआ जों जखन मिटिं खालामहैदोंमोन चिफ मिनिस्टारजों बा चिफ मिनिस्टारा होनदोंमोन जोंनो जे जों प्रत्येकखन कलेजनो जों 150 कोटि करि हरगोन जोङो होननानै बे समाव खोथा बुंदोंमोन बे हयथ' फान्डफ्रा थाब फैसिगोन आरो बे फान्डफ्रा जाहाथे थाब फैयो बेखौ गभर्नमेन्टआव रिमाइन्ड खालामहैबाय थानाया जगाजग खालामबाय थानाया बे दानि एडमिनिस्ट्रेसननि खामानि जागोन आरो बेखौ लायनो हानांगोन अलरेडि बियो नोङो एडमिनिस्ट्रेसननि सायावसो नों जेसेबां थांनानै जों गभर्नमेन्टनिफ्राय जगाजग खालामनानै लायनो हागोन एसेबां थाब जागोन आरो आं सानो थाब खालामगोन आं सानो चिफ मिनिस्टारा जिहेतु बे गावनिबो ड्रिम प्रजेक्टमोन बे क'क्राझाराव मोनसे हरनाय माने बे खोथाया बा दस्रा कलेजफोरावबो हरनाय बेनिखायनो आं सानो बे बिथाङा देग्लाय एडुकेसन बाजेटआव बेफोरखौ हमजोबनानै थाब रिलिज खालामगोन आरो होमबानो जोंना इनफ्रास्ट्राक्चार नाथाय नांगोन उइदाउट इनफ्रास्ट्राक्चार माने खालि डिक्लेयार खालामाल'थ' जानाय नङा आरो आं एम भेरि माच अपटिमिस्टिक डेट मानगोनां CMआ बिथाङा बेखौ नोजोर होगोन आरो एसे थाबैनो बिथाङा रिलिज खालामगोन होननानै प्रम्प्ट एक्सन बिथाङा लागोन होननानै आं सानो